आबो फुजिनि दे मोननैया शुटिं दं नाइटिसनि फुजि दे एसे आबो फुजिनि थाखाय बिराद मोजां जागोन नायनानै So hello everybody खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ होननानै नै दा आङो माखासे कुर्तिनि जाय बिथांमोना अर्डार होदोंमोन बिसोरनि कुर्तिनि डिजाइनफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो देखायनो नागिरदों स' नोंथांमोना मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय दे मोनसे आं बारा गोबाव खालामला आङो नैबेखौ देखायनोसै नैबे 90sनि कुर्ति दे 90sनि कुर्तिया दा एसे फैहांदोंलाय एसे बुरजा जाहांदोंलाय एसे दाखालि गेजेराव जोब्बायमोन दा एसे शुरु जाहांफिनदोंलाय आरो नोंथांमोना माबा मोनसे प्रग्रामनि थाखाय बायनानै दोनखानो लुगैदोंब्ला दोनखादो आरोना दा एसे खमायनानै एसे हरगासिनो दं आरो आङो बयबो गाननो लुगैयो होनो नालाय दामनि थाखाय गाननो हायाना बयबो ओंखायनो एसे कमप्रमाइज खालामनानै बयनोबो एसे खमाव हरदों आरो आङो स' नोंथांमोना खालामना लानो लुगैखादोंब्ला खालामखादो दानो आरो दा एसे कालारा एभेलेबेल जानानै दंथ'खायोमोन स्टकआवहाय ओंखायनो बुंहरखाबाय आं नोंथांमोननि गेजेराव नैबे चुननि जागोन दे नैबे चुननि जागोन पार्पल कालारनिलाय बिराद मोजां नुखायो जोमग्रा बेखौ खालामहोदों सासे बिथाङा ओमफ्राय नै नायनो हागोन उनावहाय ओमफ्राय नै पेनाबो मोजांथार बिदि खालामहोदों आरो बेखौ प्लेनखौ ओरै एसे बेबायदिबो दोनजायो बिदि शेपावबो दोनजायो ओमफ्राय एसे ओरै आराम प्लाजोआवबो दोनजायो दे मोजां नुजोबो ओमफ्राय मोनसे 90s दंबावो नैबे मानिखौ अर्डार खालामोमोनथाय नैबे बेंटलनिमोन दां औ बेंटलनिमोन नैबे पेन आरो बेयो पेन बेबो जागोन बेयो पेन एसे 90sनि नालाय फिल फैनांगौ ना ओंखायनो 90sनि बायदि बानायदों आरो बेयो नै फास्रा बेसां मोजां नुयोना नै फास्रा ब्लुआव दे बियो ओमफ्राय नैबे नायनो हागोन नोंथांमोना बेयो सिगाङाव बेबायदि उनाव बेबायदि आरोना नायनो हागोन नोंथांमोना बे थांबाय मोननै 90sनि कुर्ति थांबाय ओमफ्राय नैबे आबो फुजिनि आरोना आबो फुजिनि थाखाय बेखौ बानायदोंमोन आरो आबो फुजिया शुटिंआव गाननो होनदों नालाय शुटिंनि थाखाय मोननै अर्डार होदोंमोन आब'आ मोनसे बेगलेस बिदि आरो सिगाङावहाय बेबायदि पेडेडबो मोनगोन नन पेडेडबो मोनगोन दे बेखौ मोजां मोननानै आबो फुजिया बे कालारखौ मोजां मोननानै बेखौ खालामहोदों आरो शुटिंआव गाननो नागिरदों बियो शुटिं दंनो शिलंआवहाय मेघालयआवहाय ओंखायनो मोननै बानायहोदों आरो शुटिंनि थाखाय बेबायदि जागोन सिगांथिं ओमफ्राय इलास्टिक दंजोबखायो नो प्रब्लेम फिसाबाबो गिदिरबाबो गानजोबखागोन पेडेड दङ जेबो इनार टिनारफोर गानबा जेबो उसुबिदा जानाय नङा मानो होनब्ला आङो पेडेड होजोबखादों आरो जाहाथे इनारफोरखौ नुयैनि आरोना इनारफोरखौ गानजाया बिदिजों सिङाव फिटिं बेगलेस जाजोबो ओंखायनो इनार गानजाया ओंखायनो आङो बेबायदि पेडेडनि माबा खालामना होदों आरो सुबिदा खालामना होदों आरो सोरबा